लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो बे भिडिअआ जेबो ब्लग भिडिअ नङा मोनसे जोबोद दुखुनांथावना भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था थांनाय हराव बारनाय बारहुंखायाव मोदैबारि हालामनि मिडल सफाइ होननाय मोनसे गामियावहाय जोबोद दुखुनांथावना मोनसे जाथाय जानानै थाङो आरो बे जाथायावहाय न'खरसे न'खरा मिडल सफाइ गामिनि लब बर'नि न'खराव जोबोद गाज्रियै जोबोद दुखुनांथावै माने थाइजौ बिफां फांसे गेदेरथार थाइजौ बिफां फांसे बुसिननानै बिथांनि न'खरखौ गासैखौबो सिलिंखार खालामलाङो आरो बिथाङा देग्लायो सरकारि मोनसे न' मोनदोंमोन आरो बे न'खौबो जोबोद गाज्रियै बुफायलांदों नोंथांमोननो आङो हायोब्ला भिजुवेलखौ देखायनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दायो बे बिफांखौहाय रायजोफ्रानो हानानै एसे माने बोखारनानै होनो थाखाय नाजागासिनो दङ आरो रायजो राजाफ्रानो दायो बिथां लब बर'नि न'खरावहाय नायफैदों आरो बिथांनि न'खरखौहाय दायो माबायदि हायो माने मा होनो बेखौहाय बासायनो बा रैखा खालामनो नाजागासिनो दङ माल माथा बोखांगासिनो दङ नोंथांमोना आङो हानायमानिखौ दिन्थिलांनो नाजाबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो नैबे न'खरानो जाहैबाय लब बर'नि न'खर मिडल सफाइ गामिनि नैबे न'खरावनो बे जादों ओमफ्राय दायो Lulu, Pitron Lulu. Nebe Pakanomen naik, yang lain Pakanomen demen ini orang. Hai Mbak. Cầm rồi phải đừng lấy hẳn là hắn vừng rồi. Cầm ra việc gì? Hả? Không vậy. Thử na là Đây là làm দিলে ৰিপৰ্টটো দিলে হৈ যাব বলে